बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बे सावगारिखौ नुनानै मा सानो? बे सावगारिया जानो हागौ मोजां जायाखै, नाथाय बेवहाय आं ओरैबायदि फोरमायनो नागिरदों, माने आंनि आइडिया बादिब्ला BPF नि दैदेनगिरिफोरा, BPF नि जे हाई कमान्ड, डेट मिन्स हाग्रामा महिलारी, बिथांनि सायाव जि फोथायनाय, जि बिश्वास, जि मानिनाय, जि गंग्लायनाय गासैखौबो खोमाजोबनानै लाबाय आरो लासै लासै मा बिथांमोना दै बादि मा UPPL फारसे बोहैलांबाय थादों आरो बेखौनो आं बेवहाय दिन्थिनो नागिरदों। आरो बे भिडिअनि जोबनायाव जायखौ नोंथांमोना खोनाखाबाय, अजय ब्रह्म बिथाङा निश्चय BLT नि सासे ट्रेनारमोन, कामान्डार होनना बुंदों धुबरी ब्रान्चनिफ्राय। मोनसे समाव बिथाङा आर्मि मावोमोन। आर्मिनिफ्राय जेब्ला बिथाङा न' फैयो, बै समाव हाग्रामा महिलारिया बिखौ लानानै थांदोंमोन गावसोरनि ट्रेनार बानायनो थाखाय। आरो धनन्जय बसुमतारी बिथाङा निश्चय MCLA मोन। MCLA दाबो ना मा आं मोजाङै मिथिया, बावदों। स' बिथाङा मा बुंदों, अजय ब्रह्मआ मा बुंदों, बेखौ नोंथांमोना खोनासंगोन। माखासे नोंथांमोना खोनाखाबाय, नाथाय नुनो मोन्दों निउस चेनेलफोराव जोबोर खम भिउ जानायखौ नुनो मोन्दों, बांद्राय भिउ जायाखै। स' गोबां मानसिया नुवाखै जानांगौ। स' बिथांमोना सानैबो BPF निफ्राय फैनाय UPPL आव जइन जानाय सुबुं। स' बिसोर मा बुंदों बेखौ नोंथांमोना आं खिन्थागोन। दा बाथ्राया जाहैबाय, BPF नि दैदेनगिरिफोरा लासै लासै UPPL फारसे मानो थांदों, जाहोना मा, आरो बेबायदि जायोबा मा जागोन बिसोरनि थासारिया, BPF नि थासारिया मा जागोन? आंनि बुंनो गोनां बेवहाय जेबो गैया लोगोफोर। आं मोनसे बाथ्रा आगोलबो बुंदोंमोन जे BPF नामनि जि पार्टी, बे पार्टीया निश्चय दुरबल जालांगासिनो थादों आरो मोनसे समाव जोबैनोबो हागौ, बेबायदिसो नुदों आरो मोनसे समाव माने ओरैबायदि दुरबल जाहैगोन, माने अबस्थाया बिराद दुरबल जागोन। AGP आ जाबायदि दुरबल जादों बेबायदि जाहैनो हागौ आरो। स' बेबायदिखौ नुदों। स' मा जाहोननि थाखाय दैदेनगिरिफ्रा सासे उनाव सासे बेबायदि नागारनानै थांदों बेखौथ' बुजिना मोना। बेवहाय गोबां फेक्टर थानो हागौ, रां थानो हागौ, फोथायथि थानो हागौ, बिश्वास बा गंग्लायनाया खमिलांबाय, बा बेवहाय थानानै जेबो केरियार जानाय नंला, बा ओरैबायदि मोनसे साननाय फैबाय जे BPF आव थायोबा पलिटिकेल केरियारा जोबस्रांनो हागौ बेबादि। आरो जानो हागौ थाखा फैसानि बिथिङावबो गोबां उइक जाबाय खोमा। UPPL आव थाङोबा सरकाराव थानाय पार्टिजों जुदि थाङोबा थारैनो थाखा फैसाबो गोबां मोनजागोन, गावनि जि पलिटिकेल केरियार इबो एसे स्ट्रं जाफिनगोन। स' गोबां बेबादि जानो हागौ दे, नङाबो जानो हागौ। दा बाथ्रा जाबाय, अजय ब्रह्म बिथाङा मा बुंदों आरो धनन्जय बसुमतारी बिथाङा मा बुंदों। स' हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय 17 बोसोराव जा मावदों, थांनाय 4 बोसोराव UPPL सरकारा बेसेबां मावदों, बिथांमोननि इंगितआ बेबायदि आरो बाव मोनसे बाथ्राखौ BPF नि दैदेनगिरिफोरा एसे माने इंगित आकारै बुंबाय थादों मा, जे जोङो बर'फोरा जुदि खौसेथि जायो, जों जुदि बर'फोरा खौसेथि जायो, अब्लासो जोंनि जि राजनितिक बा जोंनि जि मोनथाय, जोंनि थामोनथा बेयो मा थांनानै थागोन। स' बिनिखायनो मोननै मोनथाम बेबायदि पार्टि जायालासिनो मोनसेल' इउनिटि जानानै जुदि थायोबा जोंनि हारिनि थाखाय मोजां जागोन। बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारिनि बादै गुबुन नेताफोरा थारैनो गोबां सिरियास लादों। बेनिखायनो जायफोरा बेबायदि गोबां सिरियास लादों, बै बिथांमोना सम थानायावनो मा खालामदों, UPPL आव जइन जादों आरो। बबेखानि UPPL आव जइन जानाया जे मोनसे हारिया खौसेथि जानाय बेखौ बुजाया, बे मोनसे राजनिति। बुंनो थाङोबा जे बे पार्टियाव जइन जाबासो माने मोनसे खौसे जानाय बुजायगोन, बे नङा। UPPL निफोरा फैनानै BPF आव जइन जाजोबबाबोथ' खौसे जागौमोन ना। स' बिनिखायनो बे मोनसे जाबाय पलिटिकेल डायलग आरो जियानो जाया मानो। नाथाय बाथ्राया जाहैबाय मा, मोनसेल' पार्टि थायोबा जोंनि हारिया लाब जागोन। पार्टिया BPF थायो, UPPL थायो, मोनसेल' जुदि थायोबा जोंहा लाब जागोन दे। बेवहाय बिसो थानांगौ, बि थानाङा बेबायदि जेबो गैया। गासैबो बे दैदेनगिरि, नेता बा मानसिनिसो। गोरोन्थियाबो मानसियानो जायो, कारेक्टखौबो मानसियानो खालामो, नङा होमबा? मानसियानो गासैबो खालामो। स' बेवहाय जानो हागौ माने BPF नि जायफोर फिसा नेताफोर, बिथांमोना सानबाय जे मा, जे UPPL नि नेताफोरा बांसिन मोजांसिन, बेनिखायनो बैहाय थांनाया मोजांसिन जागोन, बेबायदि मोनसे फिल जादों खोमा, आं बेबायदि बुंगोन। स' जायखियानो जाया मानो BPF नि जि थासारि, बेयो माने दैयाव हांसो सानस्रि अबस्था होननानै आं बुंगोन आरो। बिसोर गासैबो दै बादि ओरै बोहैलांनानै UPPL सिं थांगासिनो थादों आरो। स' बै कामान्डारा मा बुंखो, धनन्जया मा बुंखो, बेखौ नोंथांमोना थारैनो खोनासंथार। जानो हागौ नोंथांमोना खोनाखाबाय, थेवबाबो खोनासंबाव, आंनि चेनेलावबो खोनासं।
माने सानैनिखौबो खनसेनो ज' खालामनानै होदों नोंथांमोना खोनासंनानै माबा मोनसे आइडिया मोनगोन बिथांमोना मा बुंनो नागिरदों मा पलिटिकेल एटाक खालामदों स' बेनिफ्राय BPF आ माबायदि खहा जानो थांगासिनो दङ आरो बेबायदि नेताफोरा जुदि थांजोबबा BPF नि अबस्थाया मा जागोन नेक्स्ट इलेक्सनाव BPF आ खैथा देरहागोन स' बिथांमोनाथ' बुंदों माने धनन्जय बसुमतारी बिथाङाथ' बुंदों 35 आरामसे देरहागोन 35 ता समस्थियाव आरामसे देरहागोन UPPL आ स' आसरित नाथाय हाग्रामा महिलारियाथ' बुंबाय थादों माने बेबाराव BPF नि सरकार कुनु एलायन्स नङा हारसिंनो सरकार दागोन स' नोंथांमोना बुं बार नोंथांमोना बहुत बार सोंबाय मा जानि थाखाय BPF नि नेताफ्रा बेबायदि नागारनानै थांजोबखो जेब्ला चन्दन ब्रह्मआ थांबाय बै समाव बहुत थांबाय नाथाय खाम्फा बरगयारिया थांनायनि उनाव नोंथांमोना नुदों गान्दा बिथाङा थांनायनि उनाव नोंथांमोना नुदों BPF नि फिसा फिसौ नेताफोरा माने जाय जेरै हागो UPPL आव जयनिंनि अखा हागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों आरो स' खाम्फा थांनाया मोनसे टार्निं पइन्ट जानानै फैबाय UPPL नि थाखाय नेक्स्ट इलेक्सनाव माने खाम्फा थांनाय लोगो लोगो मा जाबाय BPF नि सिङा बायलांनाय बायदि जादों आरो नोंथांमोना नुदों हाग्रामा महिलारि सारा सम मा बायदि बाथ्रा बुंगासिनो थादों स' बिथाङा थांबाबो नाथाय गावखौ दुर्बल दिन्थियाखै आरो जास्ट माने फानि बायदिसो लानायखौ जों नुनो मोनदों नाथाय सिं जोबोर दुर्बल जालांनायखौ जों बुंनो हायो आरो स' जियानो जाया मानो जोंथ' मिडिल मेन जाहैबाय गेजेरनि मानसि जों गासैखौबो माने गासैनिबो थाखाय जों बुंगोन आरो गासैनि थाखाय जोङो सिरि थागोन बेबायदिसो नङा होमबा माने जोंनिया मोनसेल' टारगेट जेरै हागो इसोरा जेरै लांनानै माने गडआ जेरै जि खालामनानै गासैखौबो मोनसे खालामनानै मोनसेल' पार्टि खालामबानो जोंनि थाखाय मोजां जायो आरो जि प्रकारै जायामोन जि वेजों जायामोन नांलाय खमलायानो जा मायबायानो जा मायबा मोनसे बुजिनानैनो जा सोरबा माबा मोनसे पलिटिकेल लाभालाभनियानो जा जिकुनु प्रकारै थांनानै मोनसेल' जाथोंसै आरो अब्लानो जागोन माने मोनसेल' जाथारनांगौ आरो जियानो जाया मानो बाखि थांनाया थांबाय बेफोरखौ जों हमबाय थाला मात्र जोंनो वान मोनसे नांगौ आरो इउनिटि बे इउनिटि सोदोबखौ जोंनो नांगौ इउनिटि बा इउनाइट मोननै मोनथाम नाङा जोंनो जेरै इसोरा सासेयानोल' बेनिखायनो जोंनि पलिटिकेल पार्टियाबो लोगो नांनानै मोनसेल' जानांगौ अब्लानिया बियो BTC नि जौगानायनि थाखाय जोबोर मुलाम्फा गोनां जागोन लोगोफोर अब्ला जों मा पलिटिकेल फेक्टरबो जानो हागोन जोंनि आसामाव स' नोंथांमोना खोनासंनानै ला बिथां गेदेमा सानैया मा बुंदों सासे धुबुरी डिस्ट्रिक्टनि सासे कमान्डारमोन आं सासे इन्सट्राक्टर जोङो साब्रैसो दंमोन इन्सट्राक्टराव गासिबो थैजोब्बाय सोरबा बोरायनानै थैबाय सोरबा गुलिजों थैबाय सोरबा बमाजों थैबाय जों BLT नि आं सासे आर्मिनिसोमोन साख्रि गारना फैदों आङो BLT आव जइन जादों आंखौ लांफैदों हाग्रामायानो लांफैदों न'आव फैनानै आं जइन जादों थांनानै जोङो आं बहुद मानसि माबाखौ 1 मासनि गेजेराव आङो 40 जन बिदिनो 3 माससिम आं बिदिनो 200 जन खरि बारहोयोमोन आरो 3 मासनि गेजेराव ट्रेनिं पास खालामना हगार हरो आं बिसोरजों लोगोसे आं निजे हाथियार दैफादोंमोन बिनि उनाव 2003 आव BTC सुक्ति जाबाय सारेन्डार होबाय ज' जाबाय थाबाय बिदिनो थाबाय थायो बयजोंबो लोगो दोगो जोंनो दासिम बिदि थानानै जोङो सोरबा जौ लोंनानै थैबाय सोरबा मानानै थैबाय सोरबा फासि नांना थैबाय बांसिनानो जौ लोंनानै थैदों जोंनि BLT नि गेजेराव आरो दा बिसिम बे आं बायदि बिदि बिसोरबायदि थैनाया बहुद दं जौ लोंनानै बांसिन थैदों खिन्थु दानि बे समस्यायाव जे प्रमद बर' सारा जे दैदेनदों हाग्रामानि साराव जेसेबां माबा दङ खुनु मानसिया खुनु माबा जायाखै सोरबा माहाजोन जादोंबाबो आलदाया जादों खुनु एक्स BLT आ खुनु राव मानसिया जेबो जानो रोङाखै आरो दानि बे 4 बोसोराव नुनो मोनबाय दा मोनसे एसे आवगायगोन बे जिनिसा आरो बयबो बुजिनायाव फैबाय जों दिनै धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो 11 जन आंनि मानसिखौ आं लाना फैदों दाथ' बयनावबो माने सोंखारिनाय बायदि आरो जोङो UPPL आव जों ज' जागोन जों बिसोरजों थाफागोन प्रमद बर' सारजों जों थाफागोन बे खोथानि माने हिम्मत बिसोरनि बोलो सक्तिया ओरैबायदि बोलो थौ आदा थौ नोंबो थांबादों जोंजों थौ लाबोदों आरो आंखौ दिनै दा बेखिनिखौनो आं बे रायजोआव आरो दानि दैदेननाय रुलिं दा प्रमद बर' सारनि जों बेजों सहयगिता खालामगोन जों बेजों थाफागोन जों पुरा हेफाजाब होगोन आरो आंनि बुंनाया बेनो
नोंथाङा BPFनि जानानै खामानि मावग्रोदों नामा? आगोलाव मावदोंमोन जों बहुद मावदों माने थेरा बेख्राबाबो मावबोदों BPFनि जानानै सोरखौबाबो सोंखारिदों सोरखौबाबो माबादों बेफोरबायदि जाबोदों आरो एसे माबा मोनसे जाबोदों जानाया खिन्थु बेफोरबायदि नङा आरो दानि माबा समस्याथ' बिदि थाना दाथ' नों BJP सरकारजों जाना जयेन्ट एटेस्ट दंना आयेनाथ' बिदिखौ थोना ज' मिलायनासो मावनांगौ जिनिसा आयेनखौबो सिन्था खालामनांगोनथ' दा जोंनि मानसिफ्रा गासिबो बुजिजोब्बाय दा BJPजों लोगोसे ज' जोंहा मोनसे समस्याखौ मोजाङै आवगायनांगोन दा ओंखायनो जोंबो फुरा बेखौ जों बोलो होदों दा बेनो आरो जोंहा नोंथांमोननि लोगोफोरा आरोबाव UPPLआव फैबावनायनि आसा दं आरो हिनजावफ्रा बिराद दंबावो दा फैनाया आं सानफ्रोमबो रायजाबाय थायो सानफ्रोमबो रायजायो बोरो नोंनालाय नोंनि बुंनाया बोरो सामफ्रोमबो हिनजावफोरजों रायजाबाय थानांगौ बे 17-18 जनसो दंबावो दिनै गारि गंनै गारबोदों बिसोरखौ जोंखौ मानो लांफादा होननानै माबे समस्ति गोलैयो नोंथांमोननिया आंना धुब्रियावथ' माने जोङो खरबजरा BTCआवनो दा बिसोरबो रायो मानो जोंखौ लांफादा मा दा बेफोरबायदि बुङो आरो ओंखायनो आंबो दुखु मोनो आं दा गाबोन आंखौ दा नोंसोरखौ नुगोना टिभियाव गाबोन रायजानोसैलाय आङो नै मिथियानो गावल' थांनानै जोंखौ लांला होनना बुंसै आरो আমি যিকোনো মুহূৰ্তত ইলেকশ্যন হ'লেই ইলেকশ্যন খেলাৰ কাৰণে আমি অলৰেডি প্ৰস্তুতি হৈছোঁ যে কালি যে এটা যুদ্ধ হ'ব কালিৰ কাৰণে আজি ৰেডি হ'ব লাগে সেই বস্তু নহয় আমি সদায় ৰেডি সদায় প্ৰস্তুত আমি যিকোনো মানে পৰিস্থিতিৰ সন্মুখীন হ'বলৈ আমি ৰেডি হাগ্ৰামাৰ দিন আজি বেচেৰা মানে ৰাস্তা নাই যিহেতু গোটেই BTC অঞ্চলত এটা আঞ্চলিক দল শক্তিশালী বিচাৰিছে ৰাইজে শক্তিশালী মানে আঞ্চলিক দল বিচাৰিছে আজিৰ দিনটোত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দেৱৰ যেটো BPF ৰাজনীতি দল এইটো আজি যেটো শক্তিশালী নহয় সেইটোৰ কাৰণে আৰু একেটোৰ দ্বাৰা কোনো কাম নহয় বুলি BTR বাসী ৰাইজে গম পাইছে গতিকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দেৱক লিডাৰ্ছ বনাই পেলাই তেখেতৰ দল UPPL ৰাজনীতি দলক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে আমাৰ BTR অঞ্চলৰ ৰাইজে উঠি লাগিছে তেওঁলোকৰ ষড়যন্ত্ৰ কি আছে নাছে তেওঁলোকৰ পলিচি আমি সেইটো ভয় নাখাওঁ আমি BTC অঞ্চলত আমি UPPL হিচাপে আজি দিনটো আঞ্চলিক দল শক্তিশালী দল বেয়া লাগে বেচৰা যেহেতু তেখেতেও BTCত প্ৰথম মানে চৰকাৰ আনিছিলে কিন্তু আজি দিনটো তেখেতক BTR বাসী ৰাইজে বিদায় দিছে তেখেতৰ যেটো কৰ্মনীতি এই বস্তুটো ৰাইজে পছন্দ খাওয়া নাই আজি তেওঁলোকক বিদায় দিছে চাওক আজি মই নিজে BPFৰ পৰা জিকি অহা মানে এজন MCLA আমি 7জন MCLA হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া দেৱক বাদ দি পেলাই আমি বেলেগ দলত সোমাইছোঁ আৰু এইটোও নহয় চাওক আজি চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া তিনিবাৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ এবাৰ ডেপুটি চিফ আৰু ছিক্ৰেটাৰিজ আৰু খাম্পা বৰগেয়াৰী 3বাৰ ডেপুটি চিফ তেওঁলোকৰ নিচিনা ডাঙৰ নেতাসকলে আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দেৱক এৰি আহিছে এইটোতো এনেই এৰি অহা নাই নহয় এনে পাকু খেলাৰ কাৰণে কিবা লুকা পাকু খেলিবৰ কাৰণে তেওঁলোকে UPPLত সোমোৱা নাই তেওঁলোকৰ কিবা ভাল উদ্দেশ্য আছে এই অঞ্চলটো উন্নতি কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে কিবা এটা সপোন দেখা পাইছে যাৰ কাৰণে UPPLত জইন কৰিছে আমিতো একো প্ৰত্যাহ্বান বুলি ভাবি লোৱা নাই আজিৰ দিনটোত আমি যেটো ধৰণৰ মানে BPFৰ যিমান মানে নেতাসকল আছে এই নেতাসকল আৰু এই ৰাইজসকলে অলৰেডি UPPL কমপ্লিটলি জইন হ'বলৈ গৈ আছে আৰু মানে BTCৰ প্ৰাক্তন চিফ হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া দেৱৰ আজি দিনটো অকলশৰীয়া হৈছে গতিকে দুটাত এটা হৈছেই প্ৰায় গতিকে আমাৰ কাৰণে কোনো শক্তিশালী দল নাই বুলি ক'লেও বেছি ভুল নহয় আমি মোটামুটি 35টা পাম আৰামছে কোনে পাব 26টা হাগ্ৰামাটো কেনেকৈ পাব হাগ্ৰামা আজিতো এটা সমষ্টি জিকাৰ কাৰণে কোনো অংকই নাই এটা সমষ্টিও নাই গতিকে তেখেতে কোৱাটো মিছা কথা বিভিন্ন এজন ৰাজনীতিবিদে হাগ্ৰামা চাওক আজিৰ দিনটোত একেবাৰে ৰাস্তা নাই বেচৰা কি ক'ম কি নক'ম মই নিজে ধনঞ্জয় বসুমতাৰী MCLA খেলি থকা অৱস্থাত MCLA জিকাৰ পাছত কালি চৰকাৰ হ'ব আপুনি 2 দিন বাদ চাওক 2 দিন পাছতে আকৌ চৰকাৰ গঠন হ'ব 3 মাহ পিছত চৰকাৰ গঠন হ'ব 2 বছৰ পিছত হ'ব 3 বছৰৰ পিছত হ'ব আজি 4 বছৰ পাৰ হৈ গ'ল তেখেতে চৰকাৰৰ আনিব নোৱাৰিলে গতিকে আজিৰ দিনটোত তেখেতে দিশা চাৰা এইটো কাৰণে আবল তাবল বকি আছে কিন্তু ক'ত থাকক আৰু কি ক'ৰবাত ক্ৰেচাৰত বহি থাকক ক'ৰবাত ৰিজৰ্টত বহি থাকক কিন্তু UPPLৰ দুৱাৰ খোলা আছে নাই হাগ্ৰামাৰ বাবে আছে আমি আজিৰ দিনটোত যদি হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া দেৱে যি হৈছে আমি BTC উন্নত কৰাৰ কাৰণে আমি এক
শক্তিশালী আঞ্চলিক দল গঠন কৰাৰ কাৰণে তেখেতে যদি BPF বাদ দি পেলাই আমাৰ UPPL যোগদান কৰে আমি সেইটো পিছৰ কথা আমাৰ হাইকমাণ্ড আছে হাইকমাণ্ডে ডিচিশ্যন দিব নিশ্চয় দিম ঠিক আছে